गोजोन बुब्लिनि गिबियावनो नोंथांमोना गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार खौरां लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ गेलेमु बर'साफोरनि देरहासारनाय। उरिष्या टेलचारनि एमसिएल ब्लेक डायमन्ड स्टेडियामाव खुंजानाय फ्रेन्डलि मेचआव बडलेण्ड जोलुर हानजाया उरिष्याखौ 2 गलाव फेजेनबाय। उरिष्यायाव खुंफुंजानाय बाजीराव काप 2022 आव बडलेण्ड एफसिआ गोख्रों गेलेना उरिष्या एफसिखौ 2 गलाव फेजेननो हायो। बडलेण्ड एफसिनि जानानै रहन ब्रह्मआ 1 गल आरो रनेन्द्र मुसाहारिया 1 गल सोनो हायो। बे गेलेनायाव बडलेण्ड एफसिनि गेलेगिरि रहन ब्रह्मआ हिर' अफ द मेच बान्थाखौ आजावनो हादों। बडलेण्ड एफसिनिसिम बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गाहाम हामलायथि बावहरदों। लोगोसे फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन गेलेनो हागोन बेखौबो बिथाङा मिजिंथिदों। लाडु सिं आरो अमिताभ बरुवानि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि। बडलेण्ड हालामनि गंसेल' बुहुम फरायसालि बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव एफसिनि बानजायनायाव 2 घन्टा बडलेण्ड मुलुगसोलोंसालि खेराव हाबाफारि बानजायदों। मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिं आरो कन्ट्रलार अमिताभ बरुवानि हेंथायै एफसिआ गोख्रों धरना खालामदों। धरना होनाय हाबाफारियाव एफसिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एबिएमसु आसु बर' थुनलाइ आफाद सानथालि फरायसा आफाद आरो फरायसालिमानि फरायसाफ्रा बाहागो लायो। धरना हाबाफारिनि गेजेरजों मुलुगसोलोंसालियाव सोमजिनाय बेले-बेजे थासारिखौ सुस्रांनो खावलायो। चिरां जिल्लानि काजलगाव गोजौ फरायसालिनि सावराय जथुम अब्लाङाव बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाना देहायारि जेंना गोनां 114 सुबुंफोरनो दीन दयाल दिबांग पेन्सन बिथांखिनि गेजेरजों इउडिआइडि राननानै होयो। मिथिनो गोनांदि इउडिआइडिनि दारै देहायारि हेंथा गोनां दुखुथिया सुबुंफ्रा सरकारनि बायदि सुजुग सुबिदा आसनिफोरखौ मोनगोन। इउडिआइडि राननाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो चिरां जिल्ला सुबुं अनसाय बिफाननि अफिसार समेश्वर बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि गेदेर खौरां। इउपिपिएल दोलोआव लोब लोब सुबुंफोरा बाहागो लाफैदों। क'क्राझार जिल्लानि बिटिआरनि 2 नं कुसुगाव बियाबनि रायखंबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बिपिएफ जिएसपि आरो पिबिआइ दोलोनि 100निबो गोबां सोद्रोमाफ्रा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आखाइ हमफैदों। जयेन जाफैनाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ बिटिआरनि एम उखिल मुसाहारिया बरायदों। तिनसुकियाव बर'फोरनि हानि जेंनाखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा सावरायलायदों। तिनसुकिया सदिया जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबजों अम्बिकापुर बर' गामियाव दिनै मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद आरो तिनसुकिया जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादजों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै हानि जेंना आरो जिल्लानि माखासे जेंनाफोरखौ लानानै मेहेरगोनाङै सावरायलायो। जोबोद दुखुनि खौरां। गला होना जिउ खुंना न'खर दैदेननाय गलाया खामना सेवहांगार जाबाय। जाथाया सोमजिदों चिरां जिल्लायाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा लाइमुथि बाजाराव बर' फिसा रबेन बसुमतारीनि गेलामाल दखाना अरखामना सेवहांगार जायो। नोंथांमोना देहा सोलेराव गोबां रोखोमनि सानाय सुनाय, जिन मोननाय, साइनास पेरालाइसिस, खर' सानाय, आथिं आखाइ सिं फेन्दा मोदोम मिजौनाय सानाय जेंनाजों भुगिना दङ नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां। बेफोरबायदि देहा सोलेरनि सानाय सुनाय जेंना जेंसिखौ फाहामथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लाफैनो हागोन। जेराव गोबां बेरामिफ्रा डाक्टार अजाजों फाहामथाय लाना रोजा रोजा रां गारसेयावबो नांगौ बायदि मोजां फिथाइ मोनाखै। नाथाय बे सेन्टाराव फैना खम खरसायावनो गोबां मोजां फिथाइ मोननायखौ बेरामि सुबुंफ्रा गावसोरनो फोरमायथि होदों। बे आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालर आयुर्वेदिक हस्पिटाल आरो थेरापि सेन्टाराव गोबां बोसोर सोलोंथाइ लाना फैनाय सासे मोजां थेरापिस्ट दं। जेराव बिथांमोना आयुर्वेदा थेरापिस्टजों मोजां फाहामथाय होयो। नोंथांमोना गाव एबा न'खराव बा गामियाव बेफोरबायदि जेंनाजों सोरबा भुगिना दङब्ला बिथांमोननि जानबुं नम्बराव आबुं A to Z खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दायना सन्देहजों 1 नं मालपक गामिनि थागिबि देवान मुर्मुखौ खारसि बिरसि सिखाजों दानथारदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि 1 नं मालपक गामिनि थागिबि देवान मुर्मुजों लोगोसे 2 फिसाजो फिसाज्ला सुनिल मुर्मु आरो लक्ष्मी मुर्मुखौ गामिनिनो मंगल मुर्मु, किसुन हास्दा आरो सन्देह टुटुमोनहा थांनाय मोनायाव दायना सन्देहजों जिउ फोजोबनो थांखिजों सिखाजों गाग्लोबो। मख'नो गोनांदि गाग्लोबनायाव देवान मुर्मुआ जायगायावनो जिउ जोबो आरो फिसाजो फिसाज्लाया खुनुरोखोमै जिउ बासायो। दा 2 फिसाजो फिसाज्लाखौ क'क्राझार आर.एन.बि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानै गामिनि थागिबिफ्रा फोरमायो आरो गामिनि सुबुंफ्रा दायनिगिरिफोरखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनो खावलायहरदों। दिनैनि रादाबा बेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।